नुगारलायबायनो आयौ सोरबा गुन्दिसो नुबाय हा बेनो मोजां जाबाय देराखै मेसिनाव सोदों ओरैनोबा बेसे गाज्रि गाज्रि गोसोनि मानसि दं लोगोफोर बयबो अनलायलायदो बाल दे आंनि लाइफआवबो फैदो आंबो थांगोन ना मा ओंख्रि दाउ बेदर आलु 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 आं मामिनि दद' जादोंमोन आलु आलु आं मामिनि दद' जादोंमोन हेलौ लोगोफोर अनलायलायदोलाय बाल दे गावजों गाव रायलाय जाला नोमायानो खालामबाय ओइ मेथाइयाबो गोलैबाय थायो बाल खननानै जाफिनगारगोनलां मेथाइ जानोबो फैसा गैला एलबि होयै होयै एमबि सोयै सोयै एमबि सोनानै इउटुबाव एलबि होयै होयैनो फैसायानो जोबजोबलाय लांबायसो आंहा रावबो सापर्टबो खालामा जाजोब्बाय जों सापर्ट हेलौ लोगोफोर नोंथांमोन नै बिथाङा जि साइज नांगौबा पस्ट खालि मा होनबावनांगौ आं ओमफ्राय हाय होन हाय हो होना हाय कमेन्ट खालाम होन दे हाय होन आयु फिसावा दे हाय होनदो दे हाय होनदो आयै फिसावा आंनि फिसावा आंनि सना जागो कमेन्ट खालाम होन कमेन्ट खालाम हेलौ कमेन्ट खालाम बाबामोन होन सालायानो गिदिङाबा गगा मोननो नागिरदोंथ' बे उन्दैया दे खालामाबालाय खालामासै नोंसोर अमाया गाबबाय अमायालाय मानो इउटुबावसो माबायावसो फेसबुकआवसो होनांगौमोनलै इन्टारेस्टनो आं देलायाखैना ओमफ्राय जायजों नोंथां जायब्रें-ब्रेंखौसो मोजां नुयो दा आं देलायाखैना खानायबो खानखावाखै खानखावदो बोखावबानो जायोना साइस देलायनानैसो होनांगौहाय सेंग्राफ्रा फटनल' जानायनि आयै एसे मोजां नङाबालाय बोरैथो फैगोन लायबावलाय नैया गैदान दुलि सालालाला सालाला बैसागु बोथोरावनो नों मोसाना मोसाया देग्लाय बैसागु फांसनाव खोन्थालायदो मोसागोन मा सल'खौ मोसागोन मा मेथाइखौ मोसागोन जायाथ' सल' जाबानो जाबाय मोसानो मोनबानोथ' जाबाय सोर सोर जोंजों बैसागु फांसनाव मोसानो लोगो जायो काबादि खेला आयौ असिमोननि बायदि दुरुं बोनायखौ देन्जार बोहैनांगौलै देग्लाय देन्जार बुरजा ओंखाम जानानै थांखानांगौ थौसे ओंखामखौ जाजोबसै आलारिबो गैया देग्लाय देरहाना देरहायाथाय अबाव आलारि बोदों नोंथाय सेमोन आलारि बोआखै माथो बोआखै उन्दै उन्दैजों मोननाया आं जि बोरैबा मोनदोंहाय आखाया साग्लुंजोबखायो दा ओरै गोजा जाजोबदों सिरा मोनायाव ओंखाम जाफैनो हायाखै आङो मिथिगौबा जि जायगायाव जों थायो बे नोंना दिन आखाया एसे रोजाबावसो खोमा एकदम जोंना लाजासिनथारानानै दैखर खावबाय एसे थानाय बांसोना माबाबानो दैखर खावबाय थानायजों जाबजों बै माबानाया माने ओमफ्राय जों गेलेबाय जे आं गेलेबाय नोगोद मेगन सायो बायदि मोनो आं मानसिफोरखौ मानसिफ्रा खेबसेखालिथ' आयौ दख'ना गुलायनाय गेलेबा आंनि दख'ना गुनायखौ नुनानैसो मानसिफ्रा देरहाहोदों होननाया खदथ' नाम जादा जादों जाम्बा आंना आरो दाख्लै थांनायनियावलाय दाख्लै थांनायनियाव दाख्लै थांनायनियाव जेनथ'खानि गुलायबाय खम मथा मथि ओमफ्राय नङाबा बेयाव बै बिमल बिसिनाबो गुदोंमोन आरोना ओमफ्राय बिमल बिसिनिखौ नायबावा जाहैदों मानसिफ्रा आंनिखौसो नायनानै देरहाबावबाय जाहैदों आं नोगोद फेमास जाखादों दा बे समाव आं थाङाखैबो आं मिथियाखैबो दे थेखालि नै बेनोमोनलाय दख'नाया बेनो ओमफ्राय थेखालि ओमफ्रायो बोरैबा थाहैथारदोंमोननोथ' गाहायाव गिदिरासो थाहैथारदोंमोननो खिन्थाबाय आबैनि दख'नाया गुदोंमोन बेखौनो मानसिफ्रा जेबो होनलाबाय दख'नायाबो गुदुंबो गुदुं ओरै ब्ला थाङाखै जाहैदों ओमफ्राय ससेयावल' थादों नैबेल' बे गुनानै इदि गुनानै थादोंनो थादों इदि थादों जाहैदों थैखागोन बे उन्दुनाय एक्टिं खालामफैगासिनो ओमफ्राय बे ससेल' गुखादों बे ससेया गुखायाखै बेनिफ्राय बांसिन मानसिनाव असाइस गुयो होमबालाय बेखौलाय मानो बुंनांगौ जाखो नुखादों आङो बिसिनाबो गुदोंथ' बेसे सरलामनाबो गुदों
आंनाबो गुबाय लागायबाय दानाबा हारसिं बरनाम एबारावबो होख्लायनांगौ एबाराव स्पर्टिं गानलांगोन सिजार गाननो मोनोबा गानजोबनांगौसो सिजार गाननानैसो माबानोसै माबा नांगौब्रा काबादि खेला होहोनो थिननांगौ दुरुं खेलाखौलाय मा आं साननि खेलाया काबादिखौबा गेलेनो बायोलै साननि खेलायालाय खारनाय खेला दुरुं बारनाय खेला बेफोरखौ होबानो जायो आइ मामि नोंनि फिसाला दं दा बेयाव गैया गैयाथ' अबावबासो दंहैयो बिराद नामजादा जायोलै जोङो जेरावबो दुदुगबा जिखुनु माबायावनो नामजादा जायो आरोना जोङो एसे माबा मोनसे खामानि मावबानो जोंखौ बिराद मेगन सायोब्रा ओंखायनो साहा होला आं एबाराव दालाय आं बिदि साहा होला होननानैथ' नैबे आजा गोरलैयाव आं थाङाखैना थाङासैबो जों गामिना देरहाबोआसैबो गेजेर फाराना देरहानानै खम दुगा दुगा देखायदों गेजेर फारानि देरहानाय लोगो लोगोनो ज' खरसे हरनानै फैसा 1000 हरबावदों ओमफ्राय जों गामिनि देरहाबाथाय बुस्थुखौनो खम हरो बिराद नासयखायो फाग्लासो थांनाय बोसोरावबोसो बहाथो बै बोसोरावबो 20 थाखानिल' खादामोन जोङो खादा होनानै बिसोरनो जि दाम गोसानि ज' हरबाय जेननायफोरनो सुबलनि आखलफ्रा बे सुबलखौ मैया रायनो नंदोंमोन गय हाननायाव सानसेखौनो जि हरस्लाबासै मिनिथावथाव रायजानो गिना खारखादों आसोला जेबो नङा इलाय आरामसो जादोंलाय इलाय जाबाय दादाखौ नायहरलाय दादाखौ बुंनानै दोनजोबखायोलै इसिनि माखानिया दोनो हाजार माबाबो नों बुंखायो खोथा दाननो हाया माबा मा आइ दे हाय होनहरफिनदो दे दे हाय लोगोफोर नै गथ'आ गाबदों जोंना आखाइ बौदोंनो दे खिन्थाहरदो आइ दे खोन्थाहरदो आं आखाइ बौदों होन आइदि होनदों आं आयै नै आइदि होनदों नै अनहरदो हाय होनहरदो दे दे हाय होननांगौनो आयु औ आइ सना औ देखायबाय नायबायथ' आइ नायबाय इलाय नायबायना रनजितनि हिनजावखौ नायाखै अबाव न'आव आइया आंनालाय सोरबा मैया आलासि साननानै नाहरलायबावाखै आं ओमफ्राय थाङै थुङै उनाव दसे थानानै दुगैखां एरिखां थांनानै दसे थानानै सनामोन थांनानै